साननैसो आगोलाव आं मोनसे चेलेन्ज हगारदोंमोन फैला फंबाय आरो आंनि गेजेराव। बे जाहैबाय मा, जिहेतु देग्लायनि इलेक्शनाव फंबाय फैलाया इउपिपिएलनि जानानै नांथाबदों, आं आरो बिपिएफनि जानानै नांथाबदों। बेनिखायनो आं बुंदोंमोन मा, देग्लायनि इलेक्शनाव जुदि इउपिपिएलआ सरकार दायोब्ला फैला फंबायखौ आं हिर' होननानै बुंगोन, आरो जुदि बिपिएफआसो सरकारखौ दायोब्ला निश्चय फैला फंबायाबो आंखौ हिर' होननानै बुंगोन। बेखिनिखौ आरो नाथाय बिथाङा बेनि फिन मोनसे मिडियायाव हगारदों, माबा पार्टिया हिर' खालामोबा गाव साबायखर बावगोन माबागोन होननानै। नाथाय आंनि चेलेन्ज खालामनाया बे जाहैबाय मा, पार्टिनि गेजेराव नङा आरो। जिहेतु फैला फंबायजों आंजों बिदा फंबायसो नालाय, जों सानैनि गेजेरावसो बे चेलेन्जआ। आं अबसे मिथिखागौ फैला फंबाया नै देग्लायनि इलेक्शनाव आंजों चेलेन्ज खालामनो हाया, माने इउपिपिएलआ देरहाया बा सरकार दानो हाया होननानै सिंजों फैलायाबो मिथिगौ बे बाथ्राखौ। नाथाय बे केम्पेनिंफोराव इउपिपिएलआ 100% सरकार दागोन होननानै बुंथिंबोदों। बे जाहैबाय मा, जास्ट थारमाने इउपिपिएल सापर्टारफोरखौ बोनथुना दोननायनि थाखाय आरो। दा देग्लायबो बिपिएफ सरकारानो फैगोन आं बेखौ बुङो, आरो आं दाबो बुंबावदों चेलेन्ज हिसाबै सानैनि गेजेरावसो दा बियो। जुदि इउपिपिएलआ पार्टी सरकार दायोब्ला आं दाबो फैलाखौ हिर' होननानै बुंगोन, आरो जुदि बिपिएफआ जुदि सरकारखौ दायोब्ला निश्चय फंबाय फैलायाबो आंखौ हिर' होननानै सानगोन। आं बेखौ बुंबावदों, आरो बे चेलेन्जखौ रोखायै फैला फंबाया होनो हाया, मानो होनबा इउपिपिएलआ देग्लाय सरकार दानो हायाखौ फंबाय फैलाया मोजाङै मिथिगौ।